আমি আগে তো আমি সেক্টে বললাম না আপনাদের সামমান্ডি এটা সামমান্ডি সামমান্ডি এয়া দিদি সামমান্ডি আপনারা সবাই থাকবেন আমাদের কথা হয়েছে এটা করার জন্য এটা আমরা তো সবসময় ইয়ে থেকে করি স্টেডিয়ামে আচ্ছা আমরা 5 তারিখ জানুয়ারি 2019 তিনি খোমলং एडमिनिस्ट्रेशननि सबसे कतर मेला जों खायनानि बांगै प्रस्तुति चूड़ान्त बसकां 5 तारिख कायसा रेलिनि बिसिंतै जों आबनो हिमलायमानि बिसिंतै खमलुं स्टेडियामाव थांनानै मेला उद्बोधन खायनाय जोंना फेस्टिभेल आबो आ मेलानो उद्बोधन खायनाय जोंनि राज्यनि बरम गोनां मोजां डेपुटी चीफ मिनिस्टार मोजां जिष्णु देवबर्मा महोदय ताई आरो दंनाय जोंनि एडिसिनि बरम गोनां चिफ राधाचरण देवबर्मा उपस्थित दंनाय जोंनि राज्यनि बरम गोनां बलं मन्त्री बलं दप्तरनि मोजां नबन कुमार जमातिया बबो दंनाय जोंनि राज्यनि बरम गोनां सांसद जितेन चौधरी बबो आजागा मान दंनाय जों आगेनि हायनो काहामखि इ फेस्टिवल मोजाङै थिसाना मागो जों एलसी प्रशासन प्रस्तुति खूब काहामखे नाय दंबो आबो सारा राज्यनि बलमुता साइमा बायखा विशेष खायो विगत दिन जों जेबाबे जोंनि फेस्टिवल खायजा ठीक अमा हायखिनो जों खायनाय दाखलाय ताकलाय विशेषत जोंनि उद्बोधन अनुष्ठान बरम गोनां डेपुटी सीएम उद्बोधन खायनाय द्वितीय दिन 6 तारिखआव जोंनि बरम गोनां अनारेबल चेयरमैन डॉक्टर रंजित देवबर्मा महोदय बुं द्वितीय दिन 6 तारिखआव मेला उद्बोधन अनुष्ठान सूचना खायनाय एवं आबन लगेबो जोंनि बरम गोनां राज्यनि राजस्व दप्तरनि मंत्री मोजां एनसी देवबर्मा बाबू दंनाय ताई आबन लगे जोंनि एडिसिनि बरम गोनां एम सरबो निश्चय दंनाय और राज्यनि ताई फाक्सा संसद शंकर प्रसाद दत्त बाबू आजागा मानजानाय आपने सब निश्चय साइमन नाय जे विगत दिन जों जे आदिवासी साहित्य संस्कृति उत्सव जे खायमाने ठीक आबाहिके खायजानाय पाशापाशि जों सुदु 19टा कमिटि बिसिङाव आबो सीमाबद्ध दंलिया जों आबो ट्राइब सब ट्राइब समस्त जोंनि दफानि बिसिं दंनाय जों बरमा जातिनि बरमान खायनाय और राज्यनि जुथ जागानि काहाम काहाम कालचार मोसानाय जोंनि 19टा दफानि बर' आजागा खब जागनाय और अनेक जगह मडर्न लाइफ शुरू खालामनाय एवं जोंनि समृग एलाकाव जे समस्त उत्पादित जे समस्त सम्पद सबुज सम्पद बा सब्जी आबाद संगा जागा खुनुक जागनाय एवं आबाद सारा बोसोर अर्नामेंट्स कस्ट्यूम समस्त विषयগুলো संगा जागाव प्रायोरिटी बेस संगा जागा स्टल खुला रखा आबाद दंनाय एवं आकर्षण हिसाबै त्रिपुरानि सबसे नामी दामी कक रक शिल्पीरक आ जागा उपस्थित दंनाय राजा शो खायनाय जों आबन साबो जोंनि एडिसि प्रशासन থেকে এই মেলানো सर्वांगिकভাবে सुंदर खेतिसाना नायथक खेतिसाना नांबाय जों जत फाइसिनो खा नारगै जत फाइसिनो जों प्रग्राम सालायफैखा एवं जों आशा खायो सिनिया फेस्टिवल खूब नायथकभाবে अननाय एडिसि प्रशासन समस्त प्रस्तुति चूड़ान्त एवं जों खाखायो बुसखां 5 तारिख 6 तारिख जानुवारी जों जोंनि राज्यनि जुत दफानि बर जोंनि दफानि जुत खागोनां थाखोफोराव आजागा मुसलमान खायनाय एवं जों अमन साव फेस्टिवल जोंनि जातिनि अस्तित्व एवं जाति गठन खायनानै स्वप्न इमान आबहाय फेस्टिवल खूब गुरुत्व काजे एडिसि प्रशासन सबसे गुरुत्व दिसों फेस्टिवल प्रायोरिटी दं।